खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। लामदिंआव हेर'इनजों लोगोसे सानै हमदों। जानुवारियाव इउपिआइनि ट्रेन्जेक्शना $16.99 बिलियन बांसिन। फिन खौसे जागोन बेरेखा हान्जाफोर, हिरेन गहाया खौसे खालामगोन। सराइबिल मण्डल बिजेपिनि गोदानै सायख'जानाय आफादगिरिखौ गोबाङानो गनायाखै। एवेक्शनाव गासै 100 गलाफोरखौ सिलिंखार खालामदों। मार्गेरिटायाव आल्फा उदांनि सानै केडारआ सारेन्डार जादों। आनजादाव नकल लिरनो हेफाजाब होयैनि सासे फरायसाया लोगोखौनो बुदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लामदिंआव गोबांथार बिबांनि हेर'इनजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरि एबा ट्रेफिकारखौ हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय हर गेजेराव सिलचर लामदिं फोनांजाबनाय 27 नं हादरारि राजा लामायाव सिग्रोमनानै हमनो हायो ड्राग्सजों लोगोसे सानै फालांगिरिखौ। जब्द खालामनो हानाय हेर'इननि बिबाङा 292.30 ग्राम। मोन 25 साबोननि बाक्सोआव सोनानै स्रोदै लाबोखोमादोंमोन हेर'इनखौ। हजाइनि एडिशनेल एसपि रुपम बरदলৈनि दैदेननायाव बे जाफुंसार अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। बबेखानि पुलिस बिफाना ड्राग्स स्मागलारफोरा बाहायनाय AS06BC0061 नाम्बारनि गंसे गारिखौबो जब्द खालामनो हायो। ओरैहाय हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ मज्जामिल हक आरो राफिकुल इस्लाम होननानै सिनायथिनो हानाय जादों। बिसोर सानैबो नगाव जिल्लानि थागिरि। बबेखानि जब्द खालामनो हानाय हेर'इनखौ आइजलनिफ्राय स्मागलिं खालामनानै हजायाव लाबोदोंमोन होननानै पुलिसनि प्रिलिमिनारि नायबिजिरनायाव सोराङाव फैदों। बृहस्पतिबारखालि मिरुनि राङारि मन्त्रालया फोसावनाय बायदिब्ला थांनाय जानुवारि दानाव इउपिआइनि लेनदेन एबा ट्रेन्जेक्शना $16.99 बिलियन बांसिन। सिगां बोसोरफोरनि जायखिजाया दाननि रुजुनायाव बेनि हारआ बांसिन। रिपर्ट बायदिब्ला जानुवारि दानाव 23.48 लाख कौटि रां लेनदेन खालामनायजों इउपिआइआ गोदान जारिमिन सोरजिदों। राङारि मन्त्रालया बुंदों दि 2023-2024 मायथाइनि थाखाय डिजिटेल पेमेन्टनि थासारिया मख'जाथावै दिन्थिफुंदों। इउनिफाइड पेमेन्ट इन्टारफेस सुंद'यै इउपिआइआ भारतनि डिजिटेल पेमेन्ट इक'सिस्टेमनि गाहाय खुन्थिया महरै गायसनजादों। इउपिआइआ हादरनाङै खुस्रा पेमेन्ट होनायनि 80% बिहोमा होयो। इउपिआइ ट्रेन्जेक्शनफोरनि गासै बिबाङा 131 बिलियन बांलांनायजों लोगोसे 2023-2024 बोसोराव 200 लाख कौटि रां बारलांबाय। 2025 मायथाइनि जानुवारि दानसिम 80निबो बांसिन इउपिआइ एपफोर आरो 641 बेंकफोरा आथिखालाव इउपिआइ सोरबिथिङाव दङ। 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै आसामाव राजखान्थियारि हान्जाफोरनि गेजेराव दावराव-दावसि आरो जानजि खाफ्रानाया जागायजेनबायानो। बेनि गेजेरावनो फिन खेबसेबाव हेंथा दोलोफोरखौ ज' खालामनो सावरायनाया सोलिदों। बे खेबाव बेरेखा जथायखौ दैदेनदों आसामनि मेलेमजिबि सोलोंथाइगिरि डक्टर हेरेन गहाय आरो रायजोनि सा 6 जर'खा सुबुङा। मिथिनो हानाय बायदिब्ला सनिबारखालि मोनाबिलि 5 रिंगायाव जालुकबारिनि हटेल आदित्यआव गिबि मेल सावरायगोन। बे मेलाव बाहागो लागोन कंग्रेस, रायजो दल, असम जातीय परिषदजों लोगोसे गुबुन गुबुन बेरेखा हान्जाफोरा। मख'नो गोनांदि बिजेपि हेंथा रायजोनि गासैबो राजखान्थि हान्जाफोरखौ खौसे खालामनानै बिजेपिनि हेंथायै जुजिनो थांखि लादोंब्लाबो जानो गोनां बे मेलाव बदरुद्दिन आजमल दैदेननाय एआइइउडिएफ दोलोखौ हांख्रायनाय जायाखै आरो एआइइउडिएफखौ बेरेखा हान्जाफोरनि खौसेथियाव जायगाबो होनाय जानाय नङा होननानै खौरां मोन्दों। बेखौबो मख'नो नांगोनदि रायजोआव मोनसे जथाय बेरेखानि मुङाव थांनाय समाव राजखान्थियारि हान्जाफोरनि गेजेराव मेलनि उनाव मेल जादोंमोन। नाथाय बेरेखा हान्जाफोरनि गेजेराव जेबो गोरोबनाय नुनो मोनाखैमोन। बेनि उनाव रायजोआव बेरेखा हान्जाफोरखौ खौसे खालामनो नाजानायनि फिन खौरां ओंखारदों।
बोहैथि दाननि फेब्रुआरि 25 अक्ट'आव सराइबिल बिजेपि मण्डलनि गोदानै गायसनजानाय आफादगिरि बिपुल नार्जारिखौ लानानै गोजोननाय गैया सराइबिल मण्डल बिजेपिआ। बिपुल नार्जारिखौ आफादगिरि गायसननायाव खुद्रिखांदों सराइबिल मण्डल बिजेपिआ। दिनै क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बिटिसिएलए बियाबनि सिङाव थानाय बसगाव भिएचडिसिनि मावख'सालियाव मोनसे हानजायारि मेलनि गेजेरजों बिपुल नार्जारिखौ आफादगिरि मासिनिफ्राय बोख्लायनानै बिजेपिनि गागि मावथि सोद्रोमा प्रदीप कुमार बसुमतारीखौ आफादगिरि महरै गायसनफिननो गिबि मन्थ्रि आरो बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयखियानिसिम खावलायहरो। बेजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जागोन होननानैबो फोरमायदों मण्डलनि सोद्रोमाफोरा। लोगोसेनो बिपुल नार्जारिया मण्डलनि आफादगिरि मासियाव थायोब्ला सराइबिल बियाबनि बिजेपिनि गासै मावथि सोद्रोमाफोरानो बिजेपिनि हानजायाव गोजोननाय मोननाय नङा आरो मोजाङै खामानि मावनाय नङा। लोगोसेनो बिजेपि हानजाखौबो गोबाङानो नागारनो हागौ होननानै फोरमायबावदों मण्डलनि सोद्रोमाफोरा। आगरतला मिउनिसिपाल कर्परेशना बृहस्पतिबारखालि लेखो चौमोहानि बाजाराव लामा सेराव आयेननि बेरेखायै लुनाय गासै 100निबो बांसिन गलाफोरखौ एभिक्सन खालामनानै सिलिंखार खालामदों। मख'नो गोनांदि जेबो आगु रादाब एबा फोसाव बिलाइ गैयालासेनो बे एभिक्सनखौ खालामदोंमोन होननानै खहा जानांनाय फालांगिरिफोरा अजद होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे एभिक्सनखौ लेखो चौमोहानि बाजारनि मेयर दीपक मजुमदारआ नायगिदिंफैनायनि उनावनो बानायदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बेखौबो मख'नो नांगोनदि एएमसीआ आयेननि बेरेखा गलाफोर लुनानै फालांगि खालामनायखौ लांदां खालामनो बिथोन होखानाय जादोंब्लाबो बे बिथोनखौ फालियालासेनो गला होनानै फालांगि खालामगासिनो दङमोन। जायनि जाहोनाव एएमसीआ बुलडोजारनि हेफाजाबै लामा सेराव आयेन बेरेखा होनाय गलाफोरखौ सिलिंखार खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम एबा आलफा उदांनि सानै केडारआ मार्केरिटायाव थानाय रैखाथि हानजानि सेराव गावसोरखौनो सारेन्डार खालामहैदों। उज्जवल असम उर्फे अरुणजय बरा मुंनि सासे केडारआ गावखौनो सारेन्डार खालामनायनि सानसे उनावनो सनेका मुन्डा उर्फे राजा मुन्डाया पेंगिरियाव थानाय रैखाथि जवानफोरनि सेराव सारेन्डार जाहैदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला माओवादी केम्पआव जानाय आदार आंखाल जानायनि जाहोनाव बिसोर सानैया गावसोरखौनो सारेन्डार खालामफैदों होननानै फोरमायदों। सारेन्डार जानाय सानै केडारफोरखौ मार्केरिटा पुलिस थानायाव गथायना हरनायनि उनाव बिसोरनि सायाव पुलिसआ सोंथि खालामनाय जायो। बेनि अनगायैबो तिनसुकिया जिल्ला पुलिसआ भेरिफिकेशननि उनाव गोबां खौरांखौ मोनबावनो हागोन होननानै मिथिहोदों। काछार जिल्लानि बाम विद्यापीठ गोजौ फरायसालिनि आनजाद मिरुआव सोलिगासिनो थानाय एचएसएलसी एबा मेट्रिक आनजादनि समाव फिननाय बिलाइखौ नायना लिरनो होयैनि सासे फरायसाखौ गाग्लोबदों। बे गाग्लोबनाय जाथाया बृहस्पतिबारखालि जादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला राजिब हुसेन मुंनि सासे फरायसानि फिननाय बिलाइखौ जरजुलुमै नायना लिरनो बिदोंमोन गुले आहमेदआ। नाथाय राजिब हुसेना गावनि फिननाय बिलाइखौ गुलेनो नायहैनाय जायाखैमोन। जायनि जाहोनाव आनजाद खथायावनो नांज्लायनायबो जायो। बबेखानि आनजादनि समाव नांज्लायदोंमोनब्लाबो आनजाद जोबखांनानै ओंखारनायनि उनावनो गुले आहमेद आरो बिनि लोगोफोरा राजिबनि सायाव गाज्रि रोखोमै गाग्लोबदोंमोन। बे जाथायनि उनाव गाग्लोबजाग्रा राजिबनि बिमा बिफाया गुलेजों लोगोसे गासै 7 गाग्लोबग्रा लोगोफोरनि बेरेखायै धलाई पुलिस थानायाव कमप्लेन होनाय जायो। बबेखानि पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।